गोजोन फुंबिलिनि हामग्लायनायखौ दुखु दाजोंब्लाबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव मोनथिखाबाय जानो हागौ। आरो जाय गोदान बे चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। आरो जोंनि बर' हारिया जेसेबांखिनि दङ गासैबो लाइक मोनसे खालाम आरो शेयार खालाम। नैबे भिडिअआ जो इम्परटेन्ट आरो आं फंनैसो खोथा बुंगोन नैबे भिडिअनि सायाव। आं नुनो मोननाय लोगो लोगो ओरैबायदि दुखु मोनदोंना जोंनि बर' हारिनि सिनायथि दामग्रा देग्रा खाम सिफुं बेखौ मा खालामखो जयग माने ब्रह्मनि हाबायाव जयग सावनाय थियारि खालामनानै जयग सावबाय। माने जयग सावनाय माने बिनि सायावहा अर सावनाय माने अर खामनाय माने जोंनि बर' हारिनि दामनाय देनाय रंजानाय खाम सिफुं नैबेखौ सावनाय जाबाय। आसलते जाय मानसिया जायनि मेलेमजिबिया बेफोरबायदिखौ बाहायनानै बेफोरबायदि खालामदों आरो जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ अयथासार खालामदों, नैबे मानसिया थाबैनो ग्रेप्टार जानांगौ आरो एरेस्ट जानांगौ आरो लोगोसे बेखौ साजा होनांगौ। मेलेम गैया नामा बेफोरखौ जे बानायलाबायनानै एसे सानै हयै खामानिखौ मावनांगौ मिथिबाय। आरो जाय सुबुङा हाबा जादों ना दा नैबेयाव जयग होनानै नैबे हौवा हिन्जाव नैबे बिथांमोनाबो सुखु गोजोनै संसार मोनजानाय नङा होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिनि ट्रेडिसनेल नैबे दामनाय देनाय खाम सिफुं बेखौनो जुदि सावबायब्ला सावनानै जुदि जुलि खालामदोंब्ला बेथ' बहुद माने एकदम मुगैजाथाव बाथ्रा, एकदम मुगैजाथाव खामानि, मुगैजाथाव बाथ्रा। बेखौ नों सोर मा साननानै बानायखो आरो मा साननानै सोर आइडिया होनाय आरो सोर बेफोरबायदि खालामनानै बेफोरबायदि जयग सावनो होनायमोन। आं गासैखौबो बुङाखै, खालि जाय दा खालामदों नैबेखिनिखौल' बुंदों। आरो बेयावहाय सोरबाफोर जुदि आंखौ गोरोन्थि सानदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। डाइरेक्ट बुंहर, माबाफोर जुदि बुंनो गोसो दंब्ला खेंख्रा खेंख्रि बुंनाङा। आं डाइरेक्ट बेखौनो बुङो, जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि लासिं सिं खालामनाय जाबाय आरो लासिं सिं खालामदों। बेफोरबायदिखौ आं मोजां मोनासै। सैमा गियान, नोंसोरनि गियाना सैमा गियान आरो सैमा ओरैबायदि सैमानिख्रुइबो बांसिन सैमा नोंसोरो मिथिबाय। एकदम मोजां मोनासै आं बेफोरबायदि खालामनाङा मिथिबायना। लासिं सिं ओरैबायदि लासिं सिं दा ससियेल मिडियाआव होनाय लोगो लोगो दा गासैथिंबो गोसारजोब्बाय, नंगौना नङा? गासैबो हारिया नुबाय, गेदेर गोलावफ्राबो नुबाय, नुखायो ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनाय माने मा बेफोरखौ एसे सानै हयै मावनांगौब्रा। नोंसोर मा सैमा गियान बायदि लासिं सिं ओरैबायदि लासिं सिं खालामनाय जादों, माने ओरैबायदि अपमान। बे मानसिया थाबैनो निमाहा बिनांगौ आरो लोगोसे नैबेखौ हायोब्ला साजा होनांगौ, जेसेबाङै साजा होनांगौ। बे गोरोन्थि नङा, बेयो गोरोन्थि खालामनो होननानै खालामखादों बेखौ, मिथिबायना रायजोफोर। आरो आं मोजां मोनाखै जे जायनि हाबायाव बेबायदि आगान सुरनानै बेफोरबायदि खामानिखौ मावलांदों आरो नेक्स्ट टाइमाव जाहाथे रावबो बेफोरबायदि जानला मेनला सिगाङाव सानग्रोआ, जेबो हग्रोआलासिनो बेफोरबायदिखौ बानायनाङा आरो बेफोरबायदि खालामनाङा आरोना, बेखौनो बुंनो सानो आं। आरो लोगोसे जोंनि गेदेर गोलावफोरखौबो बुंनो सानो, थाबैनो एसे एक्सन लानांगौ बेफोरबायदिखौ, नङाब्ला उनावहा इयुन जोलैयावहा बेफोरो जालांबाय थागोन। आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो दिनैनि भिडिअखौ आं बेसेबां फोजोबबाय। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। थ' बाय बाय। जाय कमेन्ट हरो कमेन्ट रिप्लाइ खालामगोन, आं बेखौनो बुङो। आरो लोगोसे थेंक इउ फर वाचिं। गासिबो साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामबाय। स' बिदिब्ला बाय बाय गाइस। लाइ ओंख्रियाबो जा मोजां जादों नै, माने एसे बोरैबा खामनाय जाबाय। गिदिर बरियानो जादोंमोन, खिन्थु माने एसे जिलाय एम्फौ जानाय ना मा जानाय बेफोरबायदि जाबाय आरोना। लाफायाबो डेन्जार गोजौ जादों। लाफा दङ बेयावहा, जार गोजौ जादों आरोना लाफायाबो। ओमफ्राय लोगोसे नै बिथिं दङ गय बागान, ओमफ्राय लोगोसे थालिर बागानबो दं। नायनो हागोन नै, गय बागान, खुसेरबो दं, गयबो दं, कक्लेंबो दङ। बिदिनो माबा माबि दंजोबो आरोना। नै थालिरखौबो दानजानाय जासिगोन, थालिरफोरखौ दाननांसिगोन। कक्लेङा फिथाइ थाइदों माथो नै, सिनायदोंना सिनायाखै मिथिथ'ला, बाट फिथाइ थाइदों।